নিজে ওরা প্রেস মিট খেমেনে তান বাগে তি নিজে প্রেস মিট খেলেনে কে সাউথ না हामबाय जहार जतन जहार तामहिनबा जों दिनै सारा त्रिपुरानि दिनै बामुतिया থেকে শুরু খাयै सिमना दिनै खवाइ कमलपुर कयलासरनि जत बरक जों दिनै थानसामा जरा तामहिनबा जों आसो दिन सिनि बिसिङाव কিছু गेप दंमोन नंगुनै दाबो जों थानजांखा जेमन दाबो हिन्दुस्तानिबो दङ सिं बेबाक्सा आदिबासिबो जतन जों थानजाखै मिलि माने सालतिनि जों दिनै आमोन बिसिंति कायसा जों कमिटि फर्मेशन खायका कमिटि फर्मेशन बुंखा हिन्दुस्तानी आदिबासी फेडारेशन माने अब शर्ट नेम हाफ और हते सिनि ओ सातनि थलनि हते जों अमनो दिनै सेंखा सिनि जत सिनि जेमन ताबुक सिनि ओ थीम दङ जोंनि फाइट फर आवर सार्भाइभेल एन्ड एक्सिस्टेंस एन्ड कन्स्टिट्यूशनल राइट नि बागै जों सिनि हिन्दुस्तानी सम्प्रदाय ते सिनि आदिबासी सम्प्रदायनि बागै जों फाइट खाय दङ माबन बागै जों संगठन दिनै अब सेंजा खासिन जों संगठन सेंखा दिनै ते कैसे साल के सिगां नि जे ओ कैंडिडेट नि तेब्रा मथे नंगै बातने नि जे बुमुं नुं माने आम बागे नों ताम बागे ताबो नॉमिनेशन जमा रिले अब के ताबो ते के साउथ एक्चुअली अब क खंखाय महायसे जे महाराजा जोंनो रिखा सिनि आदिबासी बागै सि दिखा जोंना जागा रिमा बिसिं बो बसनो खामजागै जोंनो रिखा बागैबो सामा दङ जे आदिबासी न चंदीपुर सिट नायनै तामनि खाबनि जागलो रिमानि जागलो किसु लोकाल इशू नि गनै लोकाल अबर नायो जे जोंखा खवाइनि बर ते चंदीपुर हंगाय हासालनि गुनि बर आरो बर लोकाल नायो जे लोकाल कैंडिडेट गाबन गुनि जों ताम के बुबाग्रा जखन निजिसे ब सैक्रिफाइस खाय दङ बिनि वारेन बागै प्रतिति केन्द्र ब निजि बाचायकारि बुनोरि दङ आ जागा आंबो बो सिम सैक्रिफाइस खामन गा आंखाय तां सैक्रिफाइस खायमे तनायबा आ लोकाल आमगै लोकाल रिदि ने आं बुबाग्रा न या फरिखा नि सिनि मु आन मुं डेविड मुंडा बुबाग्रानो सापोर्ट खायतने बो एरिया नि आमसनि सापोर्ट खायतन के नुं जे जों नायो सिनि चंदीपुर 52 चंदीपुर जे जागा बुबाग्रानि वारियर दङ बिन कैंडिडेट आ जागा सिनि जत आदिबासी हिन्दुस्तानी जों बरनो जों जतन कयो जे बर बनो बुबाग्रानि वारियर न बुदु कप्लाय खायजिना बागै आं सारा त्रिपुराबासिनो कय जाऊ अबनो आनि कयमुं सिनि त्रिपुरा हिन्दुस्तानी आदिबासी फेडारेशन नि ङै आसनो हामबाय।